मा सान्दुं गोसा दिनैलाय हामानि इसेबां सान्दुं दुंख्लाबायखि दिनैलाय नाजों जानो मैथा खानानै लायनोसै आं बिसिनाव ओइ नानि दा बे ओंखामा संना दोन दे आं मैथा खानानै लायनो नाजों जानो नोमादै मोनाव ओंखामा जानगोरनानै दोन आं दा नाजों मैथाजोंखौ संफैगोन मैथाखौ खानानै लायगोनसै आं र' आंबो थांफायो गावहाबो थांबाय थायो आंखौबो लांफै जों नोंखौ आंलाय मानो लांफानांगौ लासिंसिंलाय लोगोजों थांनायावलाय आं जेबो बिया होनदों जेबो बाया मेथाइबो बिबावसों बिदिसो जागोन दा नों मा बिगोन मोनहैबाथाय लानो लुबैगोन लासिंसिंनो मालायजों थांफानायाव आंहासो जेबो लायाबा जोंजों थाबायफाबाय थानोसै आरोखि खिथु थांफाबाय थानोसै जोंजों लासिंसिंनो बै हाथायाव नोंहा ओमफ्राय मा थाम्फै जानोसै आरो जोंनि आइजों थांनाय जाम्बिलाय मैथा लायनायाव साहा मोननांसिगोन मालाय आइसो थांनो थाङाखै थां आं थाङो बिसिनाव गाइखेर गैया बिसिनाव नोंजोंसो थांफागोन आं लाल जासै बिसोरो लाल साहखौल' लुबैयो आं नोंजोंसो थांफागोन होनबाय आङो हाथायाव थांनायाव गोबाव जाथारबाय जेबो बिया होनबाय आङो जेबो लाया बे सान्दुं गोसायाव मा खि लायगोन नोंलायो आंनावबा फैसायानो थाइसेबो गैया लोगोजोंसो थांफानो नागिरदों आङो लेंनायखाय आंबा जेबो बाया नोंलाय मा खि लायगोन ओमफ्राय आंजों थांनानै आं मेथाइ लाबोगोन ना नोंनो दाख्लै आइनिफ्राय खावनाय फैसा दं 100 थाखा दा बाजारनिफ्राय लाबोनोसै आं नों जेखौ जानो गोसो थां लादागिरि थांनो नांला होनदों आं थांदों न'आवनो दानो फैगोन ना जोङो दानो थांनानै दानो फैगोन